बहा थाङामोन खर'लाय माथो बेन्डेज खालामनाय जाखो माथो बुंबावनो नोंथां बिदिनोसै बे गारायनि थाखायनो खामानिथ' बिदि जाया खोनासंनो लुबैदों बिदिब्ला फै बैयाव नों खोनासंनो लुबैदोंबा खोनासं रैसुमै आरो आं सानैजों मोजां मोनलायनाया 4 बोसोर जाबायमोन बै दिनखालि बोरै जाखो आंबो मिथिया हेलौ सोरां आं नोंखौ जि नायनो लुबैदों नों दानो आंखौ लोगो हमफैनासोना हामानो एफा आखु दाखु सानब्रैल'सो जादों लोगो हमखांनायानो दानो नायनो लुबैथारलायबाय आरो आं बेफोरखौ जेबो मिन्थिया गोख्रै थाब फै दे थांगासिनो आं ओमफ्राय जायगाया बबावहाय बे जों लोगो हमलायबाय थाग्रा खालबाहाराव फै दे थांगासिनो आं हाब आदा बबाव थांब्रा ओइ नोम्बाजैखौ लोगो हमहैनो फै बेयाव जिरायफै जागोन रैसुमै नों सफैनाया गोबाव जाबाय नामा गोबाव जाबाय नोंहालाय माथो गोबाव जाया आं नोंखौ हाबबा मोखांखौनो सुवाखैमोन
नैबे नोंनि थाफानाय सिख्लायासो आरो बबेनि बेनिखायनो नों आं मबाइल बिनायाव होआखैना अबे बे जानला मोनला बुंनायखौ थाव होदोलै मा गोब्रामलाबायदों नोंलाय खालामनायखौसो नुदों नोङो बे सिख्लायालाय सोरथो बिदिबालाय आमाइनि फिसाजो बिनानावसो बियो मिथिबाय जानला मोनला बुंनायखौसो बारनानै जोदोलै मासथिनि आं नोंनि हिनजाव नामा नोंजों बारनानै जोजानो नागिरलायनाय आं नोंनि गोसो थोनायसो आं गोसो थोनायखौ गोसो जायोबा गारलायनोबो हायो मा नागारलायनोबो हायो बिदिब्ला आंखौ मानोथो गोसोथोआ गारनोब्ला अन्थायालाय बोरोब्रा नोंहा गोदान गोसो थोनाय गोनांखाय आंखौ अन्थाइजों खुबैनो हालायनाय दिनैनिफ्राय नोंजों आंजों जेबो सोमोन्दो गैला नोंबा नों आंबा आंसो बाहाय थादो बिदिनो बै दिनखालिनिफ्राय आं जौ लोंग्रा जाजेनो बिब्दिनो सानफा एफा बारानिफ्राय बारा लोंग्रा जालाङो बिब्दिनो सानसेखालि बाजै लावदांगिनाव लोंनानै बारा जाना फैदोंमोन आं बेयावनो बिदि जानायसै